माबायदि मोनदों? आयौ आं मिथिनो रोङाहाय आं होनो रोङा बिदिखौ। आयौ आं मिथिनो रोङाहाय आं होनो रोङा बिदिखौ। ना हमनो फैना माबायदि मोनदों? ना हमनो फैना माबायदि मोनदों? इन्टारेस्ट मोनदोंमोन नाखौनो मोना माथो। मोनाखै? इन्टारेस्ट मोनदोंमोन नाखौनो मोना माथो। मोनाखै? समाव दङ बड'लेण्ड बुब्लिया क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बिसमुरि आउट पस्टनि सिङाव थानाय सामुखा सुइस गेट बे गेटआवहाय नैबे समाव गोबांथारै बर' सुबुंजों लोगोसे गुबुन गुबुन सुबुंफोरा नैबे सामुखा दैसा गेटआवहाय गोबां ना हमनायखौ नुनो मोनदों। नैबे समाव बड'लेण्ड बुब्लिया नोंथांमोननि सिगाङाव माबायदि ना हमदों बा गुबुन गुबुन बोसोरफोराव माबायदि ना मोनदोंमोन बा नैबे बोसोराव माबायदि ना हमनानै मोनदों नैबे समाव नोंथांमोननो केमेरा पार्सन बिथांखौ गुरै खावलायबाय दिन्थिनो। दिनैनि बे सुइस गेट हगारनाय गुबुन गुबुन गामिनिफ्राय गोबां ना हमनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरा दिनैनि बे सामुखा दैसानि सुइस गेट हगारनायाव गोबांथार बर' सुबुंफोरजों लोगोसे गुबुन गुबुन सुबुंफोराबो ना हमनायखौ नुनो मोनदों। नंगौ थारैनो जोंनि बर' सुबुंफोरा गोदो गोदायनिफ्रायनो गोबांथार सुबुंफोरा नंजोबाबाबो माबेबा खायसे बर' सुबुंफोरा ना हमनानै फाननानै गुबुन गुबुन दिनफोराव न'खर दैदेनबोनायखौ नुनो मोनदों। नैबे समाव जोङो ना हमनो फैनाय माखासे बर' आइजोफोरनिफ्राय जोङो मिन्थिना लानि। मादै माबायदि मोनदों देग्लाय ना हमफैनानै? माबायदि मोनदों? आयौ आं मिथिनो रोङाहाय आं होनो रोङा बिदिखौ। मिथिया? दे मिन्थिनो रोङानो आरो जों गुबुन सासे सुबुंनाव जों मिन्थिनानै लाबावनि। आदै ना हमना माबायदि मोनदों? नाखौ? औ ना हमनानै फैनानै माबायदि? मोजां मोनदों आङो गोसोखौ। गुबुन गुबुन बोसोरफोराव माबायदि ना मोनोमोन आरो नैबे देग्लायनि बोसोराव माबायदि ना? देग्लायथ' आंनि मोननायाव एसे साबसिन जादों नाखौ। औ दे सासे सुबुङा ना हमनो फैनाय सुबुङा फोरमायथिदों जे देग्लाय मोजांसिनै मोनदों होननानै फोरमायदों। आरो जों नैबेहायनो सासे आइजोनिफ्राय जों मिन्थिनानै लाबावनि। मादै ना हमनो फैना माबायदि मोनदों? मोजां मोनदों नाया मासे मानै मोनबाय। औ दे गुबुन बोसोरफोराव माबायदि मोनोमोन? दस्रा बोसोरावथ' एसे बांसिनखौनो मोनदोंमोन देग्लाय एसे खम जाबाय आरो। मा गामिनिफ्राय फैदों? सनापुर हल्थुगाव। औ बिथाङा गावनि बुंनांगौखौ फोरमायबाय आरो जों मिन्थिनानै लाबावनि नैबेहायनो ना हमनो फैनाय सासे सुबुंनिफ्राय माबायदि मोनदों ना हमनानै? मोजां मोनदों। बेसे बुरजा मोनखो नाखौ? नाखौ मानैल' एसे गिदिर गिदिर मोनदों, बेनिफ्राय ना फिसा फिसा। गुबुन गुबुन बोसोरफोराव माबायदि ना मोनोमोन? गुबुन गुबुन बोसोरावथ' नाखौ एसे बांसिनानो मोनदोंमोन, देग्लाय एसे खम। दैयाबो फिसासो जाहैबाय। देग्लाय ना गिदिरखौ माबायदि मोनदों ना हमनो फैनाय सुबुंफोरा? मोनदों खायफाबा। बिथाङा फोरमायबाय गुबुन गुबुन बोसोरफोरावहाय एसे बांसिनै मोनदों होनना बुंदोंमोन। आरो जों नैबेहायनो ना हमनो फैनाय सासे सुबुंनिफ्राय जों मिन्थिना लाबावनि। माबायदि मोनदों नोंथाङा ना हमनो फैनानै? मोजां मोनदों, मोनसोगारदों मालायफ्रा माथो। बबे गामिनिफ्राय हमफैदों? आङो हाबाजरा। हाबाजरा। गुबुन गुबुन बोसोरफोराव माबायदि मोनोमोन नाखौ? आगोलावथ' एसे बांसिन मोनोमोन, देग्लाय एसे खम जादों। देग्लाय खम? खम जानायनि जाहोना मा? बानायाबो खम जाबायना, अखा हानायफ्राबो खम जाबाय, बेनि थाखायनो नाफ्राबो खम जाबाय। आरो ना हमना जाग्राफ्राबो एसे बांसिन जादों नामा देग्लाय? बिथाङा फोरमायबाय आरो जों बे समाव ना हमनो फैनाय सासे आइजोनिफ्राय, ना गुरनाय आइजोनिफ्राय जों मिथिना लानि। मादै माबायदि मोनदों ना हमनानै? नायानो गैयाहाय, एसेबो मोना। मोनाखै? गुबुन गुबुन बोसोरफोराव माबायदि मोनदोंमोन नाखौ? गुबुन बोसोरावबो एसे मोनोमोन, देग्लाय गैसिना। बबे गामिनिफ्राय फैदों? आङो बावरा दन्दरनि। बावरा दन्दरनिफ्राय क'क्राझार जिल्ला सिङाव। क'क्राझार जिल्ला। औ बिथाङा फोरमायबाय गुबुन गुबुन बोसोरफोराव एसे बांसिन मोनदोंमोन होननानै, आरो नैबे बोसोराव एसेबाबो खम जादों होननानै बिथाङा फोरमायथिदों। आरो जों गुबुन सासेबावनिफ्राय मिथिना लाबावनि। बेसे बुरजा मोनखो आदा नाखौ? नाया जोंहालाय एसे मोनबाय मोननायालाय। ना सल मोनदों,
मागुर मोनदों आरो फुख्रि ना गिदिर गिदिर मोनदों आरो मोननायालाय बारलिफोर मोनदों ना मोनाखै बारलिया सोरबा सोरबा मोनदों खोमा खिन्थु जोंनियाव गाखोथ'वाखै आरो गाखोथ'वाखै औ बिथाङा फोरमायथिदों नाया गावस्रा एसेबाबो मोनदों होननानै आरो ना गिदिरखौ गावसोर मोनाखै होननानै आरो गुबुन सुबुंफोरनिफ्राय जों मिथिना लाबावनि ना हमनो फैना माबायदि मोनदों मादै ना देग्लाय ना हमनो फैना माबायदि मोनदों इन्टारेस्ट मोनदोंमोन नाखौनो मोना माथो मोनाखै गुबुन गुबुन बोसोरफोराव बुरजा मोनोमोन एखमबा बोसोराव मोनोमोन ना देग्लाय माथो गैया बबेनिफ्राय फैनानै नोंथाङा बाहाय ना गुरफैदों दुइनन सोरजोरानिफ्राय फैदोंमोन बिथाङा फोरमायथिबाय गुबुन गुबुन बोसोरफ्राव एसेबाबो बांसिन मोनोमोन होननानै आरो जों नैबेहायनो सासे ना हमनाय सासे सुबुंनिफ्राय जों मिथिना लाबावनि माबायदि मोनदों ओरैनो गोसोखौ ना हमनानै मोजां मोनदों गुबुन गुबुन बोसोरफ्राव माबायदि ना मोनोमोन गुबुन बोसोरावबो बेबादिनो ना सल बाथिना मोनो आरो बारलि मागुर देग्लाय खम ना देग्लाय एसे खम मोनदों साबेसे ग्रुपजों नोंथांमोनहा बाहाय ना हमदों 12 जनसो दंना 12 जन औ ना गिदिर मोनना मोनाखै ना सुल मोनबाय कमलखार मोनदों बारलि ना मोनना मोनाखै बारलि मोनाखै बारलि मोनाखै बिथाङा फोरमायथिबाय गावसिनि जा मोनदों होननाय बेखौहाय आरो जों नैबेहायनो सासे ना गुरनाय आइजोनिफ्राय जों मिथिना लाबावनि मादै बेसे बुरजा मोनखो नाखौ गैया एसेल' मोनदों एसेल' माबायदि मोनदों ना हमनानै मोजां मोनदों औ ओरैनो गुबुन गुबुन बोसोरफ्राव माबायदि ना मोनोमोन एसे मोनोमोन देग्लायहाय एसे खमसिन बायदि मोनदों एसे खमसिन मोनदों माने दैबाना जायैनि थाखाय ना दे बिथाङा फोरमायथिबाय आरो जों माखासे सुबुंफोरनिफ्राय जे दिन्थिलांबाय थागोन आरो माबायदि ना मोनदों बिथांमोननिफ्राय जों माखासे बाथ्राखौ मिथिनानै लालांबाय थागोन आरो जों नैबे समाव नैबे सामुखा गेटआव ना सारनो फैनाय माखासे सुबुंफोरनिफ्राय जों मिथिना लाबावनि आदा माबायदि मोनदों ना हमफैनानै ना हमनानै जोंथ' जोबोर मोजां मोनदों मानो होनोबा नायाबो फिसा फिसासो गुबुन गुबुन बोसोरफोराव माबायदि ना मोनोमोन गुबुन गुबुन बोसोरफोराव ओरैनोथ' देग्लायसो फैनाय जादों जोङो जेन'बा जों बोसोरै फैबाय थाया देग्लाय एसे थाब माने फार्स्ट होनजायो जोङो ना गिदिर मोनना मोनाखै ना गिदिर ओरैनो फुरखायथा मोनदों ओमफ्राय बिदिनो रौ मोनदों बेफोरनो आरोखि दस्रा ना ओरैनो बारलि थालि बेफोरबायदि गैया आरोखि बर्थमान रावबो मोननायानो जायाखै बिथांमोनहा फोरमायबाय देग्लायसो फार्स्ट नैबे दैसायाव ना सारफैदों होननानै आरो गुबुनजों नैबेहाय ना गुरनो फैनाय आइजोफोरनिफ्राय जों मिथिना लाबावनि मादै ना हमफैना माबायदि मोनदों नै बुरजा मोनदों मोजां मोनदों ओरैनो बेसे बुरजा ना मोनखो बांसिन बुरजा मोनथारबाय बुरजा मोनबाय गुबुन गुबुन बोसोरफोराव माबायदि ना मोनोमोन आं मोनफेराखैमोनहाय गुरफेरामोन आं देग्लायसो गुरफैदां देग्लायसो औ आरो जों नैबे समाव सासे गेदेरनिफ्राय जों मिथिना लाबावनि आदा ना हमफैना माबायदि मोनदों मोजाङानो मोनदों मोजां मोनदों बेसे बुरजा मोनखो नै एसे मोनबाय मा गामिनिफ्राय नोंथाङा नैबाव ना सारफैदों कुलथुगाव दुबिनजरा गुबुन गुबुन बोसोरफोराव माबायदि ना हमनानै मोनलांबाय थायोमोन आदा आं देग्लाय फैदों ओमफ्राय सिमोन फैदों सिमोन बारलि मासे मोनदोंमोन देग्लाय ना गिदिरखौ मोननो हायाखै नामा ओहो गैया माबायदि मोनदों हमनोलाय मोजां मोनो नायानो मोना माथो नायानो गैया गुबुन गुबुन बोसोरफोराव मोननाय बायदि ना मोनाखै नामा आं फैफेराखैमोन एबारसो फैफेरदों खनसे आरो जों नैबे समावहाय मिथिनानै लाबावनि माखासे ना गुरनो फैनाय बर' आइजो सुबुंफोरनिफ्राय मादै माबायदि मोनदों ना गुरनो फैनानै मोनदों बेसे बुरजा मोनखो बोथिसे औ गुबुन गुबुन बोसोरफोराव माबायदि मोनोमोन नाखौ सिमोन गैयामोन देग्लाय एसे साबसिन मा गामिनिफ्राय ना हमफैदों नोङो आं दुइ नं सोलजरा औ बिथाङा फोरमायथिबाय गुबुन गुबुन बोसोरफोरनिफ्राय देग्लायहाय एसे बांसिन मोनदों होननानै मोनसे गोजोनथाव खौरां गोजोननि नोगोर क'क्राझाराव थानाय बाजार इन्डिया आरो MRM हस्पिटाल साखाथियाव बड'लेण्ड थेरापिस्ट सेन्टाराव थुब्ला ब्रह्मआ गुबुन गुबुन रोखोमनि सानाय सुनाय गोनां सुबुंफोरनि थाखाय फाहामथाय होनाय जायो
जेरै जान्जि सानाय, हान्थु सानाय, गोदोना सानाय, आदै सानाय, आफादावदै सानाय, जानजि जरा सानाय, खर' सानाय, सिनस्रि जरा सानाय बैफोरबायदि सुबुंफोरनि सानायफोरखौ फाहामथाय होबोगासिनो दं। सोरबाफोर बे बेरामाव गोग्लैनाय सुबुंफोरा बे खाबुखौ लानो हागोन। गोबां मिन्थिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738।